जिल्लानि बेंटल कलेजनि स्टुडेन्टफोर माने क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव एगजाम मोजाङै प्रग्रामाव थांगासिनो ओमफ्राय दिनै गारिया ओरैबादि इन्टारेस्टखा माने इदिखौबो गारिखौ गाखोनांगौ ना जों गाखोलायलायसो गाखोना इदिखौबो गाखोनांगौ स' इदिखौबो लानो फैबाय आरो बेंटल कलेज स्टुडेन्ट सिस मना ओमफ्राय ओरैबादि सिंगारा मोनांगो सिंगारा मालाय खोनासंगासिनो ओमफ्राय आंथ' जेरावखि थाङा मानो सबसे सानसेमानि सिङाव थाग्रा सर' दंखायो ओमफ्राय थांगासिनो जों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज दा मा मोनगोन साम्फा मोनबाय साम्फा ब्रिज र' साम्फा ब्रिजखौ आयु मबाइल गोलैसैमोन र' साम्फा ब्रिजखौ दिन्थिनि दिस इज साम्फा ब्रिज याहो दैया साम्फा दै ना मा दा मिथिला फैयै फैनानै दा मोनफैबाय जों क'क्राझार टाउन बाजै हटेला जा फेमास मालाय बाजै हटेल होननानै क'क्राझार फ्लाइअभार बेखिनिजों ससे थांबानो मोनसिगोन स्टेसना बेनो क'क्राझारनिया ट्रेन स्टेसना बेखिनिजों ससे थांबानो मोनसिगोन गभर्नमेन्ट मोनायाव एकदम दावराव गाबबाय थागोन आरो ट्रेना बेलबाय थागोन खनाजों हाबलांखोलै जोंलाय फाइनालि मोनफैबाय माथो ओइ नै मोनफैबाय आं फात्ताखौनो मोनाखैमोन माने आं सानदोंमोनखि आरो बेनिफ्रायबा बेसेबांबा गोजान थांबावनांगौ ओमफ्राय माने जों एसे आन्दायदोंमोन फाइनालि दिस इज इसान मोसाहारि प्रग्राम बेनो फाइनालि मिल गया जोंनि गारिया नुदों Keng gerung lah, keng jalan, beku bukan aku cuma, sempat muncul lagi ya? Ayo sah. Nah, bener aku belajar koles. Finally, saya ini sudah kalau kau mai semua nazar ekdom ada mungkin lagi. Amai kau mau biju tu macam ni. Lihat tengok lihat. Wah, bisa tengok. Esok yang se. Arna hazana hala जाहैबाय नोंसोर बुं ट्रेक दे खालामना फैनि मिडियाम बिसोर दान सावजा खाबाय नालाय मा कन्टेन्ट लाबोनो गावबागाव anjala juga kan guding namanya guding namanya model sandi malah belum saya sini ओमफ्राय नै दा क'क्राझार सफैबाय फ्रेस जाखांबाय रुमखौ लाबाय बे चिकेन माबा जानो नागिरदों चिकेन ललिपप नोंनिया मा बुस्थुमोनलाय ललिपप खरामोन ललिपपसो लाबो सेम थिं आरो नै दिस इज आवर क्ल'ज फ्रेन्ड गासिबो ओमफ्राय आंनो मुड गैला जिखुनु जाना लागोन एसे आयौ मबाइलाबो दोनलाबो थानो दे Halo. Hai. Boleh, Mas?
Da welcome dance from Kokrajhar Government College. Pada ang gozanos to mo mo ta nai nonga. Wow. It. I love it, Kokrajhar Government College. Ompray नै दा dress up खालामबाय माखासे dress लाखांनायनि उनाव ओमफ्राय दा नै मनाबो dress खालामबाय आइ कार्डबो गानबाय ओमफ्राय आंना नै बर' जोहोलाव बर'नि जोहोलाव so guys भिडिअनि YouTube चेनेलखौ unsubscribe खालाम। what मानो subscribe खालामनो हादों मानो मालायनि subscribe खालामनो please guys please channel his guys her guys ओमफ्राय आरो फैलाय सासे बिदा दंफैयो ओरै फै we don't practice ba ma dai ko dai ba lipstick lu dah phobai thogaidoं she is liar girl blush not girl woman मेरे अभी तक शादी नहीं हुई ओमफ्राय आङो दा मोनसे बर' दहाय जिखिनि ट्रेडिसनेल ड्रेस गाननो मोसादोंमोन बेखौ मोसाखांनानै दा आङो ड्रेसखौ चेन्ज खालामफिनबाय दा ओमफ्राय बिदि जाफिनबाय गोलोमजोब्बाय ओमफ्राय दसे उनावनो मोसाफिनबावगोन आङो नायनोसै माबायदि पारफर्मेन्स खालामो मनालिसा are you nervous ना confident full confident why Hai Sedem Sri Unfortunately si Sedem Sri जोंबो दा मा होनो मोनसेखौ मोसाखांबाय दा मनालिसाजों जों मोसानो थाखाय रेडि ओमफ्राय गोसोआ एसे नार्भास मोनदों मानो होनबा मोसाखांनायनि उनावसो नार्भास मोनगायो बाट she is Milana Cutify ओमफ्राय try to better नायनोसै मारै जायो मालाय मोजां पारफर्मेन्स खालामगासिनो एक्चुअली जोंबो बेलेग प्रग्रामाव इनभाइटेसन हिसाबै थाङो बाजो कलेजनियावहाय पार्टिसिपेट मालायारि नामा जिखुनु दा जों पार्टिसिपेट खालामगोन कि माने दा जोंनि कलेजनि माबा प्रग्रामा जास्ट गेस्ट जाखांथों औ क्लास थाबा बिदि जाखायो मोसाखांबावबाय दा प्रग्राम मोनसे बाट रिजाल्टखौ दिनै मोनाखै मोनथ'नायबो नङा दा ओंखाम जानोसै दिस इज मैथो हि इज लिटारेरि सेक्रेटारि फ्रम बेंटल कलेज मोसाखांबाय दा मोसाखांबावनानै फट'ग्राफार नामा औ ओमफ्राय आंनो फट'खौनो मोनसेबो खेबना होदोंना होआखै आं मिथियानो मोसानाय आं केमेराखौ आं सानदोंमोन कि आंनि मोसानायखौ फट' लागोन मोनसेसो खेबगासिनो फट'खौ अ माय गड थेंक इउ जिखुनु जा मोसाखांबाय ओंखाम उखैबाय दैबो गांबाय ओंखामफोरखौ एसेल' जादोंमोन जों दा बेसेबां जाखो 9टा 9:30 जाबाय ओमफ्राय जिखिनि ओंखामखौ 12टायाव जाना फैदों बेखिनिल' दा ओंखाम उखैबाय स' ओंखाम जाहैनि ओमफ्राय नोंसोरजों जइन जाफिनगोन दसेनि उनाव ओंखाम जानो थांनिसै ओमफ्राय नै दा प्रग्राम जोबनाय लोगो लोगो
दा ज' जाजाय मोसाबाय जों एकदम होख्लायगासिनो मोसानाया मोनफ्रोमबो कलेजनिफ्राय जेसेबांखिनि बे गभर्नमेन्ट कलेजाव फैदोंमोन गासिबो बाट आउटनि गैया आरोना बाउटनो आंनाबो ओमफ्राय जाखिनि आं मानो भइस अभार होदोंखि मा होनो जों मोसानायखौ नोंथांमोना मानो बोरै मोसानाया बेफोरबायदि साननो हागौ ओमफ्राय जों मोसानायखौ अलरेडि इउटुबाव होखागोनखाय आं बेयाव होफानाय जायासै माने जिखुनु जाया नोंथांमोना बुजिखादों आइ हप नोंथांमोना बुजिदों ओमफ्राय बिनि थाखायनो आं नै दा नोंसोरनो एसेब्लाबो खोन्थाबावबाय ओमफ्राय दा होख्लायगासिनो मोनफ्रोमबो कलेजनि थाखाय दसेनि उनाव जों बिदाय जासिगोन नालाय स' होख्लायदों आं मानो मोसानो हाया नोंखौ लानानै सिमा नोंखौ लानानै मिजिं बे आंनि अख्रांसे बिखा आफ्टर माने लास्ट बिदाय जाजोब्बाय जों हिन्जाव एरि लाखांजोब्बाय बेनि उनाव दा फाइनालि लास्टलि बे जोंनि मोसास्रानाय आरोखि इन्जय खालामस्रानाय अल कलेज